बेदरा लेट जाबाय नै जोंनिया मोजाबाय नै गासिबो जाजोब्बाय 150नो बे मोनसे आलदांगासेयाव बे जायगायाव फट'सथ' लानो बिराद मोजां आरोना नै ओरैहाय हाजोजों फट' लाहरनो बिराद मोजां थ' हेलौ लोगोफोर आंनि रिंसार आरबि बिटिवाइ इउटुब चेनेलाव नोंथांमोनखौ खनसे बरायहरनाय थाबाय थ' दायो जोङो भैरबकुन्द सफैबाय लोगोफोर जोंना ट्रिपा माने दिनै लास्ट जासिगोन आरोना भैरबकुन्दआवनो जोङो मैया आनि मोनावनो हर थाबोबाय हरसेखौ ओमफ्राय दा डाइरेक्ट जोङो बेयाव भैरबकुन्दआव फैबाय आरो जोङो दायो दहाय फुङाव ओंखारबोबाय एसे 5टासोआव ओंखारबाय जोङो ओमफ्राय नै दा सफैबाय ओमफ्राय नै लोगोफोर भिउआ बेनिफ्राय नाहरनो हागोन ओरै हाबलांसिङो ओमफ्राय बेयाव इन्ट्रि टिकेट दानदो आरोना जोङो नै नायनो हागोन थ' लोगोफोर जोंना ट्रिपा दिनै बेयावनो लास्ट जासिगोन ओमफ्राय बिनिफ्राय जोङो जेरावबो थांला डाइरेक्ट न'आव थांसिगोन जोङो बिनिफ्राय थ' लोगोफोर जोङो गासै मोनब्रै जायगा बेरायबाय आरोना नैबेजों फार्स्टआवनो थांबाय जोङो माबायाव थांदोंमोन जोङो फार्स्टआव बगामाथि थांबाय जोङो ओमफ्राय बेनिफ्राय बगामाथिनिफ्राय तेजपुराव थांबाय जोङो ओमफ्राय तेजपुरनिफ्राय मैया माबायाव थांबाय अरुणाचलाव थांबाय बालुकफुङाव थांबाय ओमफ्राय बेनिफ्राय नै हरसे थानानै जोङो दा भैरबकुन्दआव सफैबाय आरोना लोगोफोर फैफेराखै आङो फार्स्ट टाइमसो फैदों आरोना भैरबकुन्दआव माने बिराद फैनो लुगैबाय थायो आरोना आङो माने मबाइलावल' नुयो आरो भिडिअफोरावल' नुयो ओमफ्राय दिनै फाइनालि सफैबाय आरोना लोगोफोर ओमफ्राय लोगोफोर ब्रिजआव हाबहोआसो होन्दोंना माने लकडाउनसो होन्दों आरोना हाबहोआ होन्दों बेयाव माने भैरबकुन्दआव फैनानै बेयाव ब्रिजआव थांनो मोनाबानो गोसोखौ सोरांनाय मोना आरोना लोगोफोर दा मा खालायनो हनै हाबहोआ जाहैदों लकडाउनसो जाहैदं हाबनो मोननाय नंला नङाबा आं बिराद फट' लानो गोसो जादोंमोन आरोना थ' लोगोफोर होमबाबो आं दा ससे थांनानै नायगोन हाबनो मोनाबाबो फैगासिनो बिसोरनो आं थाबायै माने भिडिअ बानायबोबाय आरोना ओमफ्राय नै लोगोफोर भिउआ बेनिफ्राय ओरै हाबलांसै सिङाव एसे साजायनानै दोनदों निउ इयारबो जानोसै ना थांफेराखै फार्स्ट टाइम फैदों ओरै हाबलांसिङो बिसोरो हनै बेयाव एन्ट्रि टिकेट दानगासिनो ओमफ्राय आं थाबायबोग्रोबाय आरोना लोगोफोर हारसिङै फैगौ नै आसलफ्राबो जोंना गारिया फैगौ ओमफ्राय सानै थाबायबोग्रोबाय मालाबानो आसलफ्रा थांबाय नै जोंना गारिया बराबर मोजां ना जायगाया भैरबकुन्दआ नायदो नै लोगोफोर भिउआ जों दायो थाबायगासिनो ओमफ्राय जोंना गारिया थांग्रोबाय नै जों थाबायलांसै बिनिफ्राय थ' लोगोफोर नायहरदो नै हाजोआ बिराद समायना नुदों आरोना माने दा बारा मानसि फैथ'वाखै टाइमानो जायाखै नालाय बारा जों एसे थाब फैग्रोबाय आसलना नुवाखै मैया गस्ला गोदान बायनाया गस्ला गोदान बायलै आसला मैया नाहरदो नै लोगोफोर बेयाव भैरबकुन्द आइ लाभ भैरबकुन्द नुदोंना नै बेयाव आइ लाभ भैरबकुन्द लोगोफोर नै सुसकिरा बेनो सुसकिराव मोनसिङो माने लोगोफोर आङो बै हिंगिं ब्रिजआवसो बिराद थांनो लुगैदोंमोन आरोना लोगोफोर माने भिडिअ नुबाय थायोना बेयाव मानसिफ्रा फट' लानाय ओमफ्राय भिडिअ लानाय ओमफ्राय थांनो लुगैथारदोंमोन आं बेयाव होमबाबो दा थांनानै नाहरगोन आं ससेनिफ्राय हाबनोथ' मोननाय नङा होमबाबो नाहरगोन आं ससेनिफ्राय थ' लोगोफोरनि जोङो सुसकिराव सफैबाय ओमफ्राय बिनिफ्राय भिउखौ एसे नायदो नै बेयाव नै मा खानानै दोनलायदों आरोना समायनानो ओमफ्राय बेनिफ्राय नाहरदो नै भिउआ फट' लादों नै आसफ्राव बा फट' लानायफ्रा फैगासिनो ओमफ्राय नैबेयाव पस्ट होगासिनो सासे नै नायदो लोगोफोर बै हाजोखौ नाहरदो नै बेसेबां साइसदों बिराद समायना नुदों आरोना बे हाजोखौ लोगोफोर र' आं भिउखौ एसे देखायनि लोगोफोर नोंसिनो बेक साइडजों ओमफ्राय नैबे गोजौआवबो गाखोनो हादों आरोना आङो बैजों गाखोग्रा दङ बेजों गाखोनानै ओरै गोजौनिफ्राय एसे भिउखौ नायनि ओमफ्राय बेयावबो फट' लानि एसे माने फार्स्ट टाइम फैदोंना फट'खौ लानानै थांनांगोन नङाबाथ' इन्टारेस्ट जानाय नङा अ माइ गड लोगोफोर भिउआ नाहरदो नै हाजोनि भिउखौ बिराद बरिया नुदों आरोना लोगोफोर नै आसलाबो दैखौ नाहरनो हागोन नै एसे स्राय बिराद बरिया आरोना फुरा हिट नुखादों हाजोखौ नै लोगोफोर भिउ पइन्ट आरोना बेनिफ्राय भिउ पइन्ट लोगोफोरनि भिउ पइन्ट माने बे जायगायाव फट'सफोर लानो बिराद मोजां आरोना नै ओरैहाय हाजोजों फट' लाहरनो बिराद मोजां जों बैथिं लाखांबाय नै फट'खौ ओमफ्राय ओरै फैनानै गेट बार मावनानै ओमफ्राय बेयाव लानो नारबाय आरोना नै सासे गस्ला खुलायबावबाय नै गस्लाखौ बेयाव दोनलायबावबाय बेयाव जिरायग्रा दं नै लोगोफोर ओमफ्राय नै बेयाव ओरै फट' लाहरनो बिराद मोजां आरोना माने जोंबो फट' लाना फैदों नै नायनो हागोन लोगोफोरजों फट'खौ लाखांबाय ओमफ्राय नै गोजौआव गाखोनो मोनो सानदोंमोन आङो थाला होनाय एसे गाखोला जोङो ओरै बारलांसिङो
दायो लोगोफोर नै जों गेटखौ बारबाय आरो ना नै लोगोफोर नायनो हागोन आरो ना बेयाव नै लाइन दखान दं आरो ना नै ओमफ्राय बेनिफ्राय नै भिउखौ नाहरदो एसे इमान बरिया नुदों आरो ना लोगोफोर नै हाजोजों फुरा ओरैनो जौसिन नांनाय हाजोआ लोगोफोर ओरै नाहरनो हागोन नै पिकनिक स्पटआबो ओइथिं नै लोगोफोर ओइथिं गासिबो पिकनिक जाजोबजाबाय आरो ना ओमफ्राय बेयाव दखान दङ ओमफ्राय बेनिफ्राय भिउआ बेनो आरो लोगोफोर दायो लोगोफोर जोङो फट' जाखांबाय आरो ना नै बेयावनो जादोंमोन जोङो माने ओंखाम उखैबायमोन आरो ना जोङो माने जों फुङावनो थाब सिखारना फैदों ना साहाल' लोंना फैदोंमोन जोङो ओमफ्राय नैबेयाव एसे जानानै लाबाय आरो ना माने बिराद ओंखाम उखैबाय दायो लोगोफोर जों ओरै बेदरसे होनाय नागिरनो नागिरदों आरो ना माने जों एसे जौबो लोंनो नागिरदों नालाय बेनिखायनो जोंनो बेदर नांगौ जादों आरो ना अमा सेक नै लोगोफोर अमा सेक बेखौ लानो नागिरबाय जोङो दायो 150नो बे मोनसे आलदांगासेयाव दायो लाना फैबाय जोङो लोगोफोर नै बेदर एसे होनायखौ लाना फैबाय जोङो ओमफ्राय एसे बुट लाना फैबाय आरो ना ओमफ्राय थांसै जोङो ओइथिं थांसै लोगोफोर दायो जों बेनिफ्राय ओंखारनारबाय आरो ना लोगोफोर बेनिफ्राय थांनारबाय जोङो माने नै बेयावनो जादोंमोन जोङो ओमफ्राय जोंनि गारिया स्टार्ट होबाय जोंनिया नै ओमफ्राय जों बेनिफ्राय थांसै माने लामायाबो गोजान ना जोंनिया बेनिखायनो जों एसे थाब खालायबाय बेनिफ्राय बैयाव अर्डार होदों ओंखाम जानो थांसै जोङो बेनिफ्राय माने एसे लोंबाय जों बेयाव बेदर सेदर जाबाय आरो ना ओमफ्राय बेनिफ्राय ओंखारलांसै जोङो लोगोफोर जों जायो जों दहाय अर्डार होनाय जायगायाव मोनफैबाय आरो ना नै ओरै गिदिंना फैबाय जों बै माने गाहायाव जादोंमोन जों ओरै थाङाखिसै बैसिम जायो सानदोंमोन ओमफ्राय जाहैयाखिसै आरो ना जों लोगोफोर ओमफ्राय नै बेयावनो अर्डार होदोंमोन जों दहाय लोगोफोर बेयावनो मा जादोंमोन जोङो फटा जादोंमोन जों लोगोफोर ओमफ्राय दा ओंखाम जानोसै जों लोगोफोर बेयाव ओंखाम जानायखौ एसे देखायनोसै आङो ओमफ्राय बेनिफ्राय जोङो ओरै थांसै आरो ना न'आव लोगोफोर ओमफ्राय लोगोफोर बेदर दंबावो नै बेयाव बेदरसे होनाय लोगोफोर जों ओंखामखौ जागोरसै लोगोफोर नै जों ओंखाम जानो नागिरबाय नै आदायाबो जानो नागिरबाय नै लाब्बा लाखिसखाय आदैयाबो जानो नागिरबाय नै फाखर मा दंथाय नै बेदरा फैगासिनो र' बेदरा फैगासिनो फाखर लाब्रा ओमफ्राय नै मायावनायथाय नै जाजोबनो नागिरबाय जों बयबो नै लाब्राया बाजिया रानगासिनो नै लोगोफोर आंनि जाहैदों बेयो बयबो जाजोब्बाय लोगोफोर आदायाबो जाबाय नै आदैमोनबो जाबाय नै गासिबो जाजोब्बाय नै बेदराल' सफैनो बाखिसै जोंनिया बेदरा लेट जाबाय नै जोंनिया आंबो जाबाय नै गासिबो जाजोब्बाय लोगोफोर नै जोङो बेदरावबो सफैबाय नै दासो मोनजादों बेदरखौ नै बाजिया रानगासिनो अमा होनबाथाय दामगासिनो आरोना लोगोफोर नै दायो जाजोब्बाय नै बयबो जागोरसै जों लोगोफोर दायो लोगोफोर जों ओंखामखौ जाखांबाय ओमफ्राय नै बाबुमोना बेदर जानो लुगैदोंमोन जाहैदों मोनजाबाय बेदरा मोनजाबाय ना गोथाव ओरैबो सासे दंबाय नै मोनजाबाय बेदरा गोथाव बेदर मोनजाना खुसि बावासोब्रा मिनिलायबावो जाखांबाय जोङो दायो लोगोफोर ओमफ्राय नै आदैमोना बेयाव गेलेगासिनो आरो ना गय जानोसै लोगोफोर जों ओमफ्राय दायो बेयाव गय जागोरनि लोगोफोर दायो जाखांबाय जोङो ओमफ्राय बेनिफ्राय थांसै दे बे आदामोनाव जादोंमोन नै बाजैमोनाव दायो थांसै जोङो बाय बाय नुदो बाजै दे बाय बाय खालामसै जों दायो आदामोनखौ थाथ'दो बाजैमोन दायो ओंखारलांसै जों लोगोफोर दायो ओंखारलांबाय जों लोगोफोर कमला थालिर बेसेबां बेलाय कमलायालाय 100 थाखा जरा 10 थाखा जरा 20 थाखा 20 थाखा जरा माने कमला बिलाय भुटाननि नङा भुटाननि मोजां मोजांखौ गासै
थ' लोगोफोर दायो थांनो नागिरबाय जोङो भैरबकुन्दनिफ्राय ओंखाम जाखांना फैबाय जोङो माने नै गेटखौ बारबाय जोङो नै गेट बारनानै गारिखौ दोनबाय आरोना ओमफ्राय सानै दंबायो बहा थाबोगोन बिसोरो थांसिगोन दायो लोगोफोर ओमफ्राय नै ओरै खमला समला फानदोंमोन आरोना लोगोफोर ओमफ्राय बेयाव माखासे लाखांबाय खमलाखौ ओमफ्राय आं बेयाव लानो सानदोंमोन आरोना खमलाखौ दा लायो ना मायो नायसै र' ओमफ्राय सानैया बहा थाबोगोनथाय जों थांनो नागिरबाय ओमफ्राय लोगोफोर दायो नै थ' लोगोफोर दायो जों खमला लानो नागिरदों आरोना नै फै खमला लानायखौ एसे गायनि खमला बेसेबां खमलाया थ' लोगोफोर नै खमलाखौ लानो नागिरबाय आङो माने मा होनदों थाइथामजों 20 थाखा 20 थाखा साथि थाखा जाबाय थ' दायो लोगोफोरनिया खमला लाबाय नै खमला भैरबकुन्दआव खमला लाबाय नै आङो ओमफ्राय 20 थाखा जरानो 20 थाखा मोननैजोंनो 20 थाखा नै बेयो लाबाय आं दायो बेखौ नै लोगोफोर ओमफ्राय आदायाव लागासिनो नै थ' लोगोफोर दायो थांनो नागिरबाय जोङो खमलाखौ लाखांबाय नै जोङो ओमफ्राय आं लाबाय नै माबानो लाबाय आङो 60 थाखानि लाबाय आङो ओमफ्राय बिसोरो एसे लाबाय आरोना खमलाखौ 100 थाखानि लाबाय ओमफ्राय आदैमोनाबो लाबाय थ' लोगोफोर दायो थांनो नागिरबाय नै जोङो गारियाव गाखोनोसै जोङो दायो बेनिफ्राय जों दायो जेरावबो थांला बेनिफ्राय जों डाइरेक्ट न'आव थांसिगोन ना लोगोफोर थ' लोगोफोर आं माने भैरबकुन्दनि ब्लगखौ बेयावनो फोजोबनो सानबाय आरोना दिनैनि ब्लगखौ लोगोफोर थ' नोंथांमोना लोगोफोर भिडिअखौ मोजां मोनोबा लाइक शेयार कमेन्ट खालामना होबानो जाबाय आरोना लोगोफोर थ' लोगोफोर आं भिडिअखौ बेयावनो दोननोसै नोंथांमोना भिडिअखौ मोजां मोनोबा लाइक शेयार कमेन्ट खालामना होदो बाय बाय लोगोफोर नेक्स्ट भिडिअ लोगो मोनगोन